되게 시작했나? खैजोमाया नै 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 जाया आयौ 되게 시작은 आयदै लांबायलै मालायनि फिसाफोरखौ लांनोसै नोंसोरो नायनायनि जिउआवनो गोलैसोलिला लाबोदो बिदि नै सुपार खैजोमा बिदै दै मालिया लाखादो बेनि सिगां जुमायखौ दै लांबाय नै बिदि जाहां-जाहांआनो माथो बिराद गिलिरथ' जुमायखौ लोंनो हागौमोन नै गिलिर माथो जाबाय सेरबा आरो सेरसे नांगौनो बेनो मोनबाय नरखम मोनबाय आरो माइ मोनबाय आरो माइ मोननायबा आरो माइ मोनगोन नागिरनांगोन रानगोन ना मागोन दा फिसाजो खमानाय जायोबा आं थांगोन माहाय जोंनिथिं जोंनि बै खनाथिं ओइ जोंनि खनाथिंथ' समबा ओइ सनार लानाव दं जे बासन सुवाखै दा जाहानावबो दङ मोनहाया जि गोजौ दान्दाया गोलोद मानि बे दंखायो बिदिबा बेखौनो हो माइराबा नब्रा दिखां मोजाङै बाहा दोननायखौ नुवाखै आरो नै दे हमना होनाय नों मोजां दालायखौ हमब्रा अथाराखै बेखौ ओइ माबाखौ लाबो खासि बे दालायखौ हमना हो खासिया थाइसेल' इसानाव लाबोब्रा थां गैयाहाय दङलै हा ओइ नुवाखै गैयासो गिदिर ए बिसोर खाजा मोदोमनायाव गेदेर खाजा मोदोमनायाव खारबाय इसोरो खासि लाबोना थानाय इसानाव लायनाय ओइ इसोरखौ बुं माबा होनाय बोखारनाय माबा खालामनानै दैनाव लाना फैना ना तामाम दङ बेयाव नोंमारगौ बिराद दङ 2 केजि 3 केजिसो जागोन ए दोङो लोगोफोर हाय ए बाल्थिङाव लाबोदो दे मानसिखौबो बेलाय बे सासेया ओरैनो नायग्रा नङा फैदों मारो मोजां आबे नुवाखै बरिया जोंना सानजारि दै बिराद सिदा जायोना रायजोफोर थांना दै बाल्थिंसो लाबाय रानिहा यो दै लाबाय नखलाय होमबा ओइ नै गोलैबाय दै दै गोरिया हिन्जावफोर ओइ मालिकिनि जों हानना लांसै खैजोमाखौ बरखरानि बिहामजो गोजा ओइ खैजोमा हानदो र' बिराद मोजां बाहासो नै र' मोजां हान बा खैजोमा हाननाय पार्टिया ओइ मोजां हान र' आं माब्ला होगोन नङा नोंसोर सिन्था खालामनाङा र' साथाखौ दोनना लानि बेखौ खन नै लाबोलाय खादाखौ दङमोन नै बा आथिङाव उथिजोब्बाय खैजोमा हाननाय बे खैजोमाया अरजोब्बाय माथो नै बाप्रे बाप र' आं हानना होगोन नोंसोर सिन्था खालामनाङा नै एडभान्स बैसागुनि दै जों जाग्रोनोसै बैसागु जायो खावनो ना बैसागु जायो खावनो जानोसै लासै बैरानि सिरिजोब्बाय गैयाखै र' इलाय खन गोरा मा जाबाय ओमफ्राय जोंनिया सानजारि नालाय सिदा दै सिदा ना नै नोंनावबो हरगोन ओइ मानबायबाय माहा मानबाय लांदोलै खैजोमा आइदै माहा मानबाय लांदो ओइ बिराद मोजां मोनसे जिनिस नुदोंलै आङो सजना हानना लांनांगौ जादों सोरबा माहाय साफा जायगायाव लामायाव लानाङा थाबायनांगोन ना फिसा नारानि बेखौ नायनाय बे बयखौबो हेपि बैसागु बुंना हो बयखौबो एडभान्स हेपि बैसागु खैजोमा बिदै हानदो जोंहा रानि बेयो र' सोर खैजोमा बिदै जाखो एडभान्सलि आरो सोर खैजोमा हानगोन होनना सानगासिनो कमेन्ट हरदो जोंना जानोसैनो खैजोमाखौ कमेन्ट हर
अखा बोथोर माथो खालामबाय थानो ना रायजोफोर ओंखायनो हिनजावसाफोरखौ लानानै मोनसे खामानि मावनो फैबाय थ' मोनसे खामानिया जाबाय बेनो खैजेमा हाननाय हिनजावसाफोरखौ लानानै अखा बोथोरनि एसे खैजेमाखौनो हानना लांसै आरोना मानोना सान्दुं गोसायाव खैजेमा हानब्ला एकदम अरो आरोना अखा बोथोरबा बिसोर एसे थान्दा जाना थायो नालाय ओंखायनो अखा बोथोरावनो फैबाय आरो जोङो दै आङो गोबावदों ब्लग भिडिअ होनाय जादों थ' मोजाङै होनो नाजागोन आङो सानफ्रोमबो दैलि भिडिअ होनो नाजागोन आधा केजि दंखायो आधा केजि खन्दो हमदो आथिङाव नै रायजोफोरखौ लाना फैदों आङो बेखौ लांसै बिराद गोलोर नोंसोर थादो दे थादो अ बे मोनसेखौ आं हारसिं लांसै दे थादो नायलै बेयाव 2 केजि 3 केजि दङ नै बिराद गिलिर दे दङ ओइ दांना होब्रा इमान गेरमानसि दांना हो फुरा गिदिर दंखायो जानायखौ हाननो मोनखायो दे फुरा आयदै नै गिजि गस्ला जोबना बा मा माला जानानै अरदोंलै ओइ रायजोफोर खैजेमा हानोब्ला ना अखा बोथोराव हान आरोना अखा बोथोराव बिसोरो बांद्राय थावरिनो हाया नाथाय सान्दुङाव हानोब्लाना ओरैबायदि अरजागोन नोंसोर ओरैबायदि अरो बिसोरो आलु जोबगोन नोंनि आथिङा अखा बोथोरावबा जेबो जाया आरो दै महा मानलायलांदोंब्रा नै जोङो खैजोन मानसि सासे सानै साथाम साब्रै 5 6 आंखौ लायोबा 8 जोन आरो जा आयदै बैयाव आधा सिरिबाय बापरे रायजोफोर कमेन्ट खालामना खिन्थाहरबाय थायो सोंबाय थायो कमेन्ट खालामनानै मा जायगानि होननानै थ' जोंनिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भकतपारा हालामनि बरफरा बे गामि आरो दै मंगलदै टाउन खाथियावनो एसे थांब्लानो बैथिं मंगलदै टाउनखौ मोनहैगोन थ' जोङो मंगलदै खाथिनिनो आरो दै जों मिथिबाय उरा मोनखाबायना गोजाखै गेरना हा बेवहा बोदिया बिराद बुरजा मोनखाबाय 1 केजि जाहां जासिगोन बारबाय उजन दङ ना उजन दङ बिनि खैजेमा बिदैनि थ' गुवाहाटियाव फानब्ला जोङो 500नि गोजौआव मोनगोन खस्थ' खालामना लांनो हायोब्ला 500नि गोजौआव मोनगोन आरो दै जोंनिया न'आव जानोनो थोआ बोसोरनि खेबसे ओरैनो टाइम पास दा मालायनि फिसाफोरखौ एसे जानाय जासिगोन एसे पाप लानाय बायदि जासिगोन आरो दै रायजोफोर खोथाया बेसो थ' बिसोरबो बैसागुनि एसे फिसा फिसौ फेदेरगौमोन थ' जोङो जानोसै दा थ' खैजेमानिफ्राय निमाहा बिनाय थाबाय दे बैसागुनि थ' मिनिलायदों माथोलै मिनिलायदों आगैमोन मोनखादो मानो खोलिदो गोग्लैजोब्बाय र' गोग्लैजोब्बाय गेरमानि बिदि दामाम सानजारिलै नैबे सासेया नै खोलैजोब्बायसो होनदोंमोन आं खोलियाखै बाल मानोबा खोलैदो दा सासेया थ' अखा बोथोराव र' मोनसे जिनिस दिन्थिनो र' 1 मिनिट अखा बोथोराव ना मोनसे जिनिस दिन्थिनो आङो मोजां मोनसे जिनिस र' नै बहा थांनो
थाबायनो थ' अखा बोथोराव नै आं मोनसे जिनिस दिन्थिनो थांगासिनो फैगासिनो बेनो जाबाय नैबे जोंनि लामाया थांनाय दैज्लाङाव आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन आरो बे भिडिअहा ओरैबायदि माने हाब्रुआवहा गारि सालायनाय नैबे लामाया बिराद हाब्रु जायोमोन थ' दिनै नै पुरा फाइ लामा जाबाय आरोना डाइरेक्ट उदालगुरि टु मंगलदै मंगलदै टु उदालगुरि आरोना फाइ पाका लामा जाबाय खैजोमा हाननायफ्रा बा दै लाखादो गोजौआ आं लायनि जोबथायाव बहुद बुरजा मोनबाय नाय नैबेयाव खादासे आरो बैयाव बाल्थिंसे नैबे बाल्थिंसे खादासे बोरै मोनखो खैजोमा हानना मोननानै चलो ना चलो जोब्बाय फाइनालि जोबथारबाय बेनि गेजेरजों खैजोमा बिदै हाननाय ब्लगखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों